guys, नै दा जों दै सेराव दंफैयो। रानि गाथोननि बरिया सोया खर'आवसो दंफैदों जा नै। जों दा रानि गाथोननि खर'आव दंफैयो नै दा जों नैबेयाव शुट खालामनो नागिरदों। जायगायासो माबायदि जागोनथाय। Cinemation shooting. Hello guys, दा नै जों दा नै दै सेराव दंफैयो। नै जायगाया। Hello guys, नै दा जों रानि गाथोनाव बेरायनो फैदों बबेबा जायगानि बिराद गोसोआवलाबायदों। थिग बिदिनो जोंबो बबेबा जायगानि जानानै गामि खाथिबाबो रानि गाथोनाव बेरायनो फैबाय आरो। जोंहाथ' बिनोसै गोरिब मानसि। ब्लगाबो दुप्लिकेटसो मबाइल दाम खमनि ना। ओमफ्राय साइकेलजों फैदों। ओमफ्राय नै आं सोरबा दंफाय नै एक्टर दङ दा जाखांफुनाय नै बिनो दा नांथाराखै नै जों दा रानि गाथोनाव थांगासिनो दसे उनाव दा जों रानि गाथोनाव थांगासिनो आरो रानि गाथोनाव माबायदि खाना जाहैदों जोंहा नायहैसैलै मालायनि खानाय जानायखौ उपाय गैया खाना जानाय ना खानाय जानो बेफोरखौ नायो आरो जाम्बा मानसि ना गासिबो जाम्बा गोजा ओमफ्राय नै ओरैजाय स्टुडेन्ट माबा मिथिबाय begini sih oh, berapa siap nih? Oh, offroad ya, deh. माबा हाबांबाय लकेसनाव हाबांबाय रानि गाथोनाव लकेसनाव हाबांबाय मोनहां जाबाय आरो दा जों माबा गेटआव मोनफैबाय लकेसनाव ओमफ्राय दहाय माबा मा होनो बरपेटा रडनि स्टुडेन्ट इंलिश मिडियामनि स्टुडेन्टफोरा आंजों रायज्लायनो नागिरदोंमोन नाथाय रायज्लायबोआसै फाग्ला 50 जन गामि सिख्लाफोरजों रायज्लायनांगौ थामसा नामाब्रा आदा आंजोंबो आंखिबो खेबहरलाय आंखिबो नाहरलाय होनना बुंदोंमोन आरो ओमफ्राय नैबे फंबाया रायज्लायनो थिनदोंमोन रायज्लायना फैनायसै उनाव ओमफ्राय आं जेबो रायज्लायबोआसै बियो रायज्लायबोनायसै नाथाय जों साइकेलजोंसो ना नै जायगाया गोरिब मानसि दा जों सिङाव हाबहैनायसै माबायदि जायो नोंथांमोना नायलांबाय थादो जों सिङाव हाबसै जों दा गेटआव हाबहैनाय फार्स्ट फैनाय जों सोलाबाना खामानि मावबाय थाग्रा दुब्लि बारियावनो थाबाय थायो जों खामानि मावनाय दा बेखायनो बेयाव सफैबाय जों दा नोंथांमोना नायलांनो हासिगोन आरो पार्टि खालि पार्टिल' जायो बिदि मालायफ्रा जोंहालाय माथो गैया दे गाइस दसे उनाव ओंखाम देखायगासिनो मजा फैगासिनो स्टुडेन्टफोर माखासे जों दा सिङाव हाबहैनोसै आरो बिराद सान्दुं गोसा गोजां बोथोर सान्दुं लाजियो जिउ लाजिबाय खारलाय हाबथारबाय आरो जों दा लकेसनाव मोनफैथारबाय माने दा फाइनालि जों दा माबा मोनफैबाय लकेसनाव मोनफैबाय जिरायनोसै आरो सायाव नै मालाय जाग्राफ्रा मालाय बायदि नङाना मालायनि पिकनिक जानो सन्देरलाबाया जास्ट जों नायनोल'सो फैखादों नै ओरैजाय बैयाव दा माबा बानायगासिनो मा होनो ओरैनो सिनारि जायगा ओरैनो दालां बानायगासिनो बेयाव डिजाइननि दालां बानायगासिनो दा फार्स्ट जानुवारियाव जाय फैगोन बेयाव बिराद मोजां लकेसन नुगोन आरो बरिया जाना दं दासान्दि जायगाफ्रा
दासो फैबाय दा नै दा जों दै सेराव दंफैयो रानि गाथोननि बरिया सोया खर'आवसो दंफैयो जों जा नै जों दा रानि गाथोननि खर'आव दंफैयो नै दा जों नै शुट खालामनो नागिरदों जायगायासो माबायदि जागोनथाय हेल' गाइस दा नै जों दा नै दै सेराव दंफैयो नै जायगाया ओरैनो ससे जास्ट रिल्स भिडिअ बानायखांबाय आरो जास्ट ओरैनो बानायफेरामोन बानायनायदों जों रिल्स भिडिअ बानायबायो मावनानै जाग्रा मानसि बेफोर टाइम मोना जों बानायनोबो बाखायो रिल्स भिडिअ बानायनो अभ्यास गैया हुदाबो गैया जास्ट बेरायफैदो आरो दा थांनो ओंखारबाय न'आव जों दसे मालायफोर पिकनिक जानायखौ नायफैनानै थांनो ओंखारबाय आरो थांनो ओंखारफिनबाय जों दा न'आव दासो नै साजायगासिनो एसे बेरायनो अहाबाय दा थांसै साइकेल गाखोलां जों रानि गाथोनाव बेरायखांबाय आरो लोगो नोंथांमोन लोगोफोर नै जों दा न'आव थांसिगोन थांसै बारा गोबाव थाबाय थायालै दहायनो फैदोंमोन मालाय जानाय लोंनायखौ नायबाय आरो दसे गैया साइकेल सालायसै नै बिदि थांसै साइकेलजों होलांसै सालायनोसै थांबाय गाइस बाय राममोन बाव दे